Hello logofer, आङो नै दाउ बिगुर एवनो नागिरदों दाउ बिगुर ओमफ्राय बिखा ओमफ्राय बिगुर आरोना बेखौ एवनो नागिरदों आङो नै मोनाबाय नालाय बारा नुनो नागिराखै ओमफ्राय नै दंबावो एसेबाव रेडि खाजोब जास्ट बेखौल' नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आं लोगोफोर नायदो ओमफ्राय ओरैजाय आलु दङ आलुखौबो एवनानै लाबायानो ओमफ्राय नैबे ओंखाम मोनबाय ओरै फारसे दं नोरसिंखौबो खानानै लाबोदों दहायनो बिराद अखा हागासिनो आरो आंखौ एवना लानोसै एसे दानिखौ एसे हमसै जास्ट ओरैनो लासोबाय आरो सुनायफोरखौ लायाखिसै आङो लोगोफोर जास्ट होसननायखौ लाबाय नोंथांमोना नायलांथ'वाखै आंनि स्टाइलाव एवनायखौ स' बिदिब्ला लेट्स गो लोगोफोर एबारसो मोजां नुदोंना दहाय खोमसि जादोंमोन आं दा नै होसनबाय दाउ बिगुर बिखा ओमफ्राय खोना रेडि जोब देनायखौ रेडि जास्ट बेखौल' देखायनो हागोन आङो लोगोफोर नायनो हादों दा बेखौ हरनोसै दा जेबो होथ'वाखै हरबाय एरबाय आं थावखौ एसेल' होदोंमोन ओमफ्राय गावनि थावानो बिगुरनि माबाया मेजेमा बिराद गयो आरो नालाय जायैनो जाया लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिथाहरसाय आं बिराद गोथाव मोनो नोरसिं होबाथ' खोथायानो गैया आलु फ्रामफ्रामसो नायलांबाय थादो दे अननानै दा बेखौ बिजिरनानै लानोसै लोगोफोर बेखौहाय सुनानै लाग्रोनोसै आङो एबाव रेडि खालामनोसै हालदै जिरा मा होनदों सालाय दावराव subscribe खालामना होदो लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो बाय बाय आब'मोन आदामोन आयंमोन बाजैमोन आबैमोन आबौमोन ना लोगोफोर आं दा बेखौ हरनोसै गासिबोखौनो हरबायानो बेनिफ्राय एरना लानोसै एसे गोबाव एवग्रोबाय नालाय ओमफ्राय दासो हरनाय जाबाय आङो बिराद फ्राम जायोनो आंबो फ्रामसो गोथाव मोनो जेब्ला गिसि जायो आङो दा बेखौ नै सामब्राम गुफुर देनायखौ हरबाय बेनिफ्राय नोरसिं एसे होग्रोनोसै माबायदि मोजां बिराद गोथाव मोदोमनाय मोनबाय खदै गखाबाय दानि उनाव नै बेखौ जाब्रेसिनो आरो दा आलु होबावगोन सोर गोथाव मोनो नायलांबाय थादो लोगोफोर नै बिदि जाहांबाय आरो ओमफ्राय दसे थानानै आङो आलुखौ हरनोसै गोथाव मोनखाथारबायना मोदोमनायानो बिराद खदै गगासिनो बेनिफ्राय दा आलु होनोसै बांद्राय दोनजाला रुबाय आलु होनानै एसे एरना लानोसै बिखा एसे देनायखौ हरफिनसै एसे दोन्दोंमोन नालाय आङो स' देनायखौ हरबाय एरफिनबाय एसे ओमफ्राय बावैसो दंबावो बेखौ एसे हरबावनोसै बांद्रायबा गोखा जागोन ना एसे होबावबाय एरना लानोसै एबार दै होनोसै आङो
गोदौबाय थाथोंसै बेफोरनि मोनबायानो आलुजों दाउ बिगुरा बिखा ना बिदिब्ला डिएन खालामसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन सोलोंदो लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब कीजिएगा बाय बाय दोस्तों।